তিনি जों धनपुर विधानसभा केंद्र बिंदु देबनाथनि प्रचार बिंदु देबनाथ बीजेपी नि गोबां बुथ बाय कपलाय खालायनो बागै जे प्रचार फाइमानि जागावा जों कायसा इमांति तमुं नुखा जे तमुं आबो तिप्रमथानि एमएलए तिप्रमथानि नेता तिप्रमथानि ब्लक लेवलनि निनि डिस्ट्रिक्ट लेवलनि नेता रक सीपीएम नि पक्षंग प्रचार खालायै सीपीएम ने बुथ दिवय विपुल बुथ जय खालायदि काय बीजेपी न फेल खालायदि हिने जेता सामानि आबो जों नुखा आबोनि आं सानानि मुसुंगो जे तिप्रा मथानि जे सुप्रीमो जेनि बुबाग्रा बनत सामानि नुगियाख किन्तु बिनि इशारा बायदे तिनि बिनि जे सिपाइ रक बिनि वारियर जेता हिमानि बिनि योद्धा रक आबो सीपीएम ने बुथ दिदि हिने जेता हिमपाय माने आबो सेलेंमा सिंजा सारा मुंसाया और ताइबो नुखा जे तिप्रा मथावो एक्स टीएनबी तंगो एक्स एनएलएफटी तंगो एक्स एटीटीएफ तंगो एक्स एटीपीएल तंगो बरक जे जागा स्वाधीन तिप्रा माननानि हिने जेता थांमानि जे संविधान बाय आईन बाय निनि भारत नि संविधान बाय कोनो दिन इ तिप्रा सारक मुक्ति मानलिया हिनाय सिलाय बदाम बदाम खलाय कगय स्वाधीन तिप्रा तुबरा हिने जेता थांमानि दा बिजय नबो नुगो आन दा रंजित देबरमा नबो नुगो एनएलएफटी नि गोबां बर रक नुगो ओ बरक रक स्वाधीन तिप्रा तुबना हिने थांमानि स्वाधीन तिप्रा मान बोलिया लास्ट बंगनि लास्ट चैप्टर र सीपीएम न बुथ दिदि हिनाय सीपीएम न बुथ दिदानि बागै तिप्रा मथानि प्रचार हिंकाय एनएलएफटी एटीटीएफ टीएनबी ताबुक सीपीएम न बुथ दिवय जय खलायदि हिनाय सानान जागा दे सकपायसि आं तिनि प्रश्न खायनानि मुसुंगो तिप्रा मथानि बरक रक न इनक्लूडिंग दा विजय आचिनि बुफानि समान जिनि अभिभावक गार्जियन हाय रक न नुंसनो लास्ट दफानि कक हदानि कक मुकमुनि कक जिनि बरकनि तापांनि पामतैनि बाहायनि कक न सावै सुनो कवर खलायरिवै एनएलएफटी लगे हिमदेका एटीटीएफ लगे हिमदेका टीएनबी लगे हिमदेका आईपीएफटी आईएनपीटी विभिन्न पॉलिटिकल पार्टी रीजनल पॉलिटिकल पार्टी हिनाय लास्ट बुबाग्रानि बदल तिप्रा मथानि हिनाय हिमरिवै लास्ट सीपीएम ने बुथ दिदे हिनाय बक्सन अगरबाय धनपुर फाइसा पाइनानि अबदिनि सिरि राजनीतिनि तिप्रासानि जार्नी सुंसिओ आंसिओ व्यक्तिगत भावे हरिनाथ समाचरण नगेन्द्र रवीन्द्र द्रावकुमारिया गौरी शंकरियान एनसी देवर्मा जेसुकपानो शिक्षित उंथं ब प्रजा राजा हांकाय बयस कमफानो महाराजा प्रद्युत किशोर देववर्मा बखाय बयस कमफानो बसिनि राजो बसिनि बखरक नय ताबुकले चिनि राजा चिनि दफानि बागै हुकुमु मुकुमुनो संविधान नि बिसिंतै निनि संगठन नि प्रोटेक्शन खालाय चनो बेरा खावाय नारुक जावानो नेचुं फाइमानि लास्ट हंकाय बिनि जे दल प्रत्येकटा एमएलए प्रत्येकटा वारियर प्रत्येकटा बुरी बदल प्रत्येकटा सिकला बदल तिप्रा मथानि जतो वारियर रक सीपीएम न बुथ दिदि हिसाबानि आं सुंना मोसंगो बुबाग्रानो आं सुना मुसुंगो जेनि विजय कुमार रांखल न चेनि बुफाना आं सुना मुसुंगो रोनाल्ड देबरमाना जाता तिप्रा मथानि प्रेसिडेंट न आं सुना मुसुंगो बरनि जतो सब एडवाइजरी कमिटी ऑफिस बियारात न नंग रूट मैप तामो तिप्रा मथानि रूट मैप तामो रुंगो तुबुय फायै लास्ट लिन नरक तिप्रा सार न रुंग बाय समुद्र सुकलुंगना दंनि रूट मैप और रूट मैप क्लियर जदि खलाया हंकाय चिनि बरक रक बरक न कुनो दिन यागार गलाक आं ताइबो सानानि मुसुंगो पातलकान्या सुप्रीम कोर्ट केस रिनानि बागै सीएबी बा सीएए नि बागै केस रिनानि बागै रांथुमका रांथुमपुर आं नुखा रांथुमबाय जखन ब केस रिखा केस रिमारक नुखा बिनि गिलारक नुखा अबनि उलो चुंगताम नुखा हंकाय समस्त बरक रक जेफुर पातलकान्या पाहारा थांगो पातलकान्या विलेज कमिटी थांगो पातलकान्या एडीसी बिसिं जेफुर थांगो आफुरु बुबाग्रानि बदल तिप्रा मथानि बदल बुबाग्रानि इशारा बायदे बिजय रांखलनि इशारा बायदे आं साइमिया गो बेक पातलकान्या अरनि कुतुललांनि पातलकान्या कक सित्रा सित्रा क्लै साका बनो सुप्रीम कोर्ट केस ने बागे रांथुमका ठीक आं साना मुसुंगो ताबुक सिनि अरनि मंत्री नि लगे तंगय नंनि मीडिया नि बिसांति आं साना मुसुंगो साबो पातलकान्या न रां रिखा फाइदि सुं रिरिनाय बेक खलायै किन्तु स्वाधीन त्रिपुरानि मुंगै विजय रांखल रंजित देबवर्मा एनएलएफटी नि जे बरक बुथामानि बंनि जीवन दान दिदे माना विजय रांखल अदलनो तिनि बुबाग्रा तिनि बसकां तंग तंग
बुबागरा लास्ट हंकाय सिनी बुथा बुथा जाक माने एटीटीएफ रंजित देबरमा समस्त टीवीजेएस नि चेयरमैन मेंबर रक न बुथाका अनि उनको देबरमा सिनी अलिन्द्र देबरमा न बुथामान रक सिनी बलंगनि बरक र उनको न बुथाका विश्व देबरमा न बुथाका विश्व देबरमा ने जीवन न दान्दी मन्नाय उनको न जान अलिन्द्र देबरमा नि जीवन न दान्दी मन्नाय आवन बगना आं सानान मुसंग नो तिप्रासानि बुखाव जदि खापां तंथक बा खापां स्राबमा रिमाय हंकाय खापांगो लाथ्रिदानि नि कुनु अधिकार करी बहगो जदि नुं माइरिमे हंकाय बहगो लाथ्रिदानि कुनु अधिकार करी आवन बगन अब वार्निंग सिंग सेनाय अब लास्ट एंड फाइनल फाइट सेंग सेनाय नरक विजय रांखल बुबागरानि बदल रंजित देबरमा नरक तामनाय नरक की ओ बरग रग जे नरक बुथार बुमाने जे बरग न नरक पानिशमेन्ट माने ओ बरग रग राजबारी उठांगय विजय रांखलनि नगर थांगय रंजित देबरमानि नगर थांगय आनी बसाला नरक नक बुथार नरक बुथामानि आनी बसालानि जीवन दान मारिनाय इयाखै चबा चलेनाय हिनै मरक खायजांनानि मुसुं नरक लिमिट तंगो लिमिट क्रस उंतंखा सीपीएम न बुट दिदि माने चिनि दफाना सर्वनाश खलायदि हि माने सीपीएम फाइमानि बागै समस्त खुवाइनि तिनी तालुकदार बसरं सर्वनाश उंथाङो आवन बगैना आं अपील खलायना मुसुङो सिनि बरक रक ताबुक न तिप्रा मथा न सीपीएम न कांग्रेस ताबुक बीजेपी फायै जनजातिनो डेभलप खलायनाय जनजातिनो उन्नयन उन्नति खलायनाय नरेंद्र मोदीनि बदल फायदा नांगो तानि मंखे एग्जांपल अवनो जत्तनि उकुलको कलेजाक दफा तिप्रा दफा ट्राइबल जनजाति पिछिए परा निनि शेड्यूल ट्राइब बा अभाय हिने रग्न ताबुक द्रौपदी मुर्मु न प्रेसिडेंट्स नाम लिखा आवन बगैना आं सादामुसंग प्रेसिडेंट नि बिसिंग मोदीजी नि बिसिंग प्रेसिडेंट नि सानि थांगय ओ आमायै ओ मोथांनाय जुगमा ओ सिनि संविधान न पाहारादि तंनाय ओ संविधान नि मालिक सिनि अर हानि 184 जन राजानि बसक रक राजानि बसक प्रदूत नि प्रजारक महाराजा प्रदूत नि प्रजारक सुं कमाखा फायदे हिन सानलायै ताबुक सुं बासेदान लामाव अन्तत पक्षे चुन भूल रूट मैप ता खलायदे हिनाय आं इ नरनि मीडिया नि बिसिक्तै बुबागरा सिनि दाकोता विजय रांखल रंजित देबरमा आनि दा आबरंना आं सानान मुसंगो आं अनुरोध नरक बरक न तिप्रासन भूल पथे तलांगय रूट मैप मिस्टेक खलायै सर्वनाश खलायनानि बागै अमथे प्रचेष्टा ता खलायदि अबसाया मोदीजी न लास्ट एंड फाइनल डिसिजन नानै तिप्रासन प्रोटेक्शन निनानि 125 अमेंडमेंट हिंदी एडीसी मोर एम्पावरमेंट हिंदी निनि एडीसी वो फाइनेंशियल एम्पावरमेंट हिंदी निनि एडीसी वो लैंड नि एम्पावरमेंट हिंदी सिनि बरंग न टीटीसी हिंदी 50 टा एडीसी वो सीट हिंदी अब जत्त संभव मात्र मोदीजी नि पक्षे संभव भूल पथे खलायै आं खाना माने बुसुजै वास्तव साइमेया तथ्य आसे प्रमाण नाय माहाय दिल्ली थागो सुप्रीम तिप्रामथानि तम धनपुर बाय बक्स नगर बीजेपी न बुट दिदानि बागै आं नुं बाय कक सालायनाय बागै फायो हिं खनाव थांग सावै कक सालाय फायका अर फायका हिंकै सपना रंजित विभिन्न बररंग ए सीपीएम न बुट दिदि बीजेपी न फेल खलायदि हि सबै मानु खाबले साबन दुकारि ना नाय अ आबनि जवाब तिप्रासारंग न सालसा मारिदाय आवन बागेन आं साना मुसुं नंग मीडिया नि बिसिक्तै आबहाय भूल पथे तलां रिवै बरक दं बिभ्रांति खलायरिवै सुंताबुक सिनि बरक बेलाय खायदकमा सिंसा जेफ्रो दिल्लीओ कांग्रेस आफ्रो त्रिपुरा जो जत्त सीपीएम सानिन जरखा उल्टा दिल्लीओ जेफ्रो बीजेपी नाहार देखिन तंग जत्त त्रिपुरा म थांग तंखा तुई पर्यन्त खानिया जेपी नाद्दा न ओ बरनि थानि थांग नुं बिखा सानायो बरन मगज दलाय खलायना थांग जेपी नाद्दा अमित शाह निनि उनको न मोदीजी न बगस दुलै खलायनाय त्रिपुरा मथानि नेता बके सिकी आदलनि नेता हायदे आवन बागैना ताखुकतै बुखुकसं मीडिया उनखा आनि मते हेंकाय फोर्थ पिलर या फर्स्ट पिलर नरक नि बिसिक्तै काहाम कक्न काहाम सानानि हामिया कन हामिया सायानि जे पॉलिटिकल पार्टी बा जे बदल नि बिसिंग कक गुबैनि साइमे हेंकाय अ पॉलिटिकल पार्टी आं तंगिया तंगना मुसुंगिया जे पॉलिटिकल पार्टी त्रिपुरा बथावो आओ बीजेपी ने सं सपोर्ट खायो बीजेपी ने बुट दिनाय हिनै नुं साइमेया सीपीएम ने बुट दिनाय सीपीएम ने सपोर्ट खायनाय हिनै जों बिसिं बिसिं कै सावो सिनि पार्टी सिद्धांत अंजाक आइ हिनै सावै यां सीनियर नेता रकै साया साबन नुं मायुं बुआ फुलुंना नाय मायुं बुआ बिस कांनि बुआ बाय चाया बिसिंनि बुआ बाय चामा हाहाय नुं मोदीनि थानै हंकाय नुं ताम बाय पाइजाक आवन बागै आं साना मुसुङो धोका बाजी सल चातुरी
borok rok no tipra sa butua hi ta thokok sidi thokok jakmang phikung walo nangkha ang onurut khlayo raja ungthong praja ungthong sipai ungthong warrior ungthong tipra sa 14-15 lakh borok no ta thokok sidi asu soina ani kokno muthaka jotona hambai khulumka sir tabuso jora normally je campaign soli tongmani final tinis jora update bobo kahai update chung 10,000 above vote banai duita Bidhan Sabha kendra no jitinai abachini asha hekai Tipra Motha kabang mangkha thanai Bidhan Sabha kendra election tabuk jehetu Tipra Motha ni candidate krei borok wansuka je borok CPM ni Tipra Motha thangka borok kai CPM no vote dinai kintu aro CPM no Tipra Motha thangnai ni sile IPF tio Tipra Motha thangnai tongo BJP ni Tipra Motha thangnai tongo Congress ni Tipra Motha thangnai tongo IPF ni Tipra Motha thangnai tongo o borok rok khai tai kuno ding CPM vote dia borok BJP no vote denai abono no Tipra Motha two part ongkha 60-40 ratio wo 40% thanai ni CPM 60% phainai yani BJP o hinai borok no salai sung je bhul khlaika sung tai bhul khlalia suno rectification khlai bhul khlaika hangkai bhul no माप खाइदन बगै नरक न वानसुक दे हिनाय बोल बार बार सम खलाया हिनाय साका आसोना हामबाय सर धनपुर ते बक्सनगर कुनै कन्स्टिट्युएन्सी नि बाइ इलेक्शन बसन बासन मारिवो केवल बदल ने खुपि खनावो ओ कुनै कन्स्टिट्युएन्सी हो बीजेपी चिनै थांका हंगे हापांगो तनो ने बागै बेलाय दाय उंनाय एबा बीजेपी हापांग बाइ खानाय ओ कोमनो नंगु जति गसुइना सरकार नारमै आबो फाल्तु कक अब कक नहीं आको कक जाब रहा हिना abna taun bage hingkai sarkar phainani 31 jon khai nango Tripura o tabu 32 jon tongo ke tabu sung 31 hingkai 32 33 34 jon ngai abo phainai confirm jodi phaiya hingkai sungo phaiya phana mana kurwana na kuri 32 jon tongo seni o 32 jon jehetu sung MLA komungkha फाइडी सुं कबागलै तंगलायनो फाइडी सुं प्रशासन चालगानो दिल्लीनि जे बरक जे रां फाइमानि आबर सुं 32 जन माने चालगै मानो एमएलए कबां खांगाय पद सेगलायो सुं पालनो कबागै मतम सुलै तंगलायनो हंगाय बिहिग बसाय बिग्रा फानो हामजागमा तंखांगा अनो खुंगो शान्ति फायो एमएलए कम फानो सुं काहां क्लै चालक जागानो हुनाय ताबुक जे एमएलए तंगमाने आबो एकदम चालनि बाय चे जाल बाय चकागै स्राय सुवाय जात एवं माइसुली साल काहामने माइसुली आबताय मुंसेंया जैसे खलाइफानो खरक नि इलेक्टेड उंनाय अंकाय इलेक्टेड उंगैबो बायया इलेक्टेड उंगैबो बायया बरंस ताबुक Tipra Motha ni borok rok कांग्रेस नि borok rok CPM नि borok rok पर्यन्त आउ 2024 मोदी सरकार फाइनाय 2028 छब ताइ वैसा चुं 31 जरा बीजेपी सरकार फाइनाय हिनाय Tipra Motha ni borok rok se chungba hordi bor phai kok salai tongo मंत्री उंगनानि डेपुटी सीएम उंगनाय हिनै पन्दसा आसावय काइसा बिश्वास खलाइलिया उंगय Tipra Motha उंग तंग लेखा बुरि रक बाक्सा हंकाय सोशल वेलफेयर मंत्री नांगौ आगो सान्तनान थानि तंगमानि बुरि नांजागो हिनै साइ तंगमायो आउन बागाइन बावनि कक जाब्रा अ कक नांगया बीजेपी जे तंखा मोदी है तो मुमकिन है मोदी नि पक्षे जतन सम्भव जों विजय उंगनाय जों कप्लाय उंगनाय ताइ कुनो बैकगियर सिस्टम कुरै हामबाय सर Tipra Motha नि बुट मायंगा गाय नर बुट कमनाय नि किजा गुनै सादां मानिखाय नंगाबो ताम सानायसा निनि कुवानि लातिया साय ननबो किरि थाया Tipra Motha ni बुट बनांया ननबो किरि थाया ननबो लासि थाया Tipra Motha नि बुटा ननर आसाय बुट गोबां जितिना तंमान बले के ताबो तो सेंगे तो जों बुट सिरिया गाय नर नाय ना ता बायद्राय साबना बुट दिया बीजेपी नो बुट दिया थाइथिं नोंसामा कम न अब बुट दिया हंकाय बरक आबां सालिया कबर हि सालिया बरना जे बुट दिया हंकाय जे बरक बुट दिया जे नुटाउरि नाय काइसा बरक साका आं नुटाउरि खाहिनाय थानाय इलेक्शन फोरो आं बनो साका जे नुटाउ तान बगे दिबा इंडिया गवर्नमेंट हाइफाना नाय तंखना इलेक्शन कमिशन हाइफाना नाय तंखना खरक बुसु नुटाउरि ओ नुटाउरि ने सब सालसा टिखलाय बनो बस्ता दवाय गंगाउ खिखलाय दि देखि हिना जे कबर बसे नुटाउरि सरकार न सुतिरिका सरकार न टाइम रिका सरकार न कैंडिडेट दिखा जे बरक कैंडिडेट फिटाइ दिया हंगा नंगबो जादिता जे कैंडिडेट नि बिसे काइसाबा नं फिटेन मानजागिया नं नुटारि नानि नन सरकार सुजुग दिबो नन सरकार तलांगो नन सरकार ऑफिस कर्मचारी को सुजुग दिबो हाय बसे नं नुटाउरि हंकाय जे नुटाउरि ने कबर सारे किछिया अबां साउ
हामबाय जोंनि ट्राइबेल वेलफेयर मिनिस्टार सारनि बुखाव कायसा सुंमुं सार तो साका जे जेसे कोन फाइट दंखा बाय इलेक्शन करबाय नै बीजेपी नि कैंडिडेट कॉन्टेस्टेंट सार नों खरसा मिनिस्टार हिसाबै अजा नाइफल तंनाय हिसाबै सार लुकरकनो तिनिनि अपाइथेक अपडेट तामरनान बेलायना हामबाय वो हरनि जराव जत मीडिया रनो बेलायना तंथगो तिनि जों लास्ट मुभमेन्ट फाइट दङ प्रचारनि तै खनांगनो प्रचार पाइनाय जों ताबुक जतै आने आं तो तिनी जतै गुरि नाय माने कुनु जागा फनसे बिरोधी रनो न सुनु गया पास तंनाने दुरे क न सुनु गया बीजेपी तो नरक नु खना जतन हहम तदम खाइ सिदा दिन से बदेनो फाइनाय नै एकदम बखा तंग थसगै तंग बदेनो बुदि गाय गाय जों पासनाय मार्जिन कबां के पासनाय मनि बागै से चाइतो बितो दुइटा विधानसभा न जों पासनाय कारण नरक जतन साइमनो बक्सनगर त्रिको दिननि कांग्रेस मब मंत्री बिलाल मिया तै थानाय 2023 नि त्रिपुरा मथानि करपसन जतन फाइजा गाय तिनि वो दनपुर नरक जतन साइमनो जे बरंनि सीपीएम नि नरक काइसाबनो नरक हम ददम खाइ नरक नु खबा नुगिया सिनि तिनिबो ए जे काठालियाव नरक जतन नं बिसिंते गे आं नं साना नायो जे बसक बरिरक तंग हतक चाथदक खाइ तिनि तंग तिनि फाइजा लास्ट फिनिशिंग नि दिनो गाय आबान नरक बिसिंते कसाना नायो जरा ताबो बुजिया को ताबो सिया को काइसा काइनि कारजक तंनाय आनि तिब्रा मथां ताखु वायर छ तै आनि जरा तिब्रा सा बसंनि सीपीएम खाइने दङ दीर्घ दिन तो 7 का पितो का सुनो जगह वो विधानसभा नि मुख्यमंत्री मानिक सरकार 4 बार नि मानिक सरकार जा मुख्यमंत्री चाइ थांजा ए बारबार नो जा सीपीएम मंग जिति जा चिन बरनो हाल हके एकदम हामिया आबानि बागैनो ताबुक जरा काहामंखा ओ जरा काहामनो चिन बरनो गते या kana नाया मोदी जी नि लगिनो तंना मुसुंजा गयन जतनो गाय बोबाग्राव नायो बीजेपी बानि तंना नायो आबानि बागैनो तो बार तिनि दिल्लीओ मोदी बाय मालयो अमित शाह बाय मालयो जेपी नड्डा मालयो जदिनो बतंनानि मुसुनि हांगाय बकुनो दिनो सेंट्रल मिनिस्टार बाय मामालाय थंबा आं आशा खायो आगामी दिनो बोबाग्राव वसिन लगिनो फाइनाय गाय जरा बुजिदा साका सीपीएम न बुद्धि दि हनै आं नुखा अनेक नंग मीडियानि बिसिंतिनो नुखा जरा तिनि मथानि जरा तिनि एमएलए जेगो नुखा जे बीजेपी न जेसागै माहारिनाय विरोधी दल जों जतन थानजाखायो बीजेपी न माहारिनाय ते बर्न माजितिनो माने साबबा बीजेपी बा ते काइसा सीपीएम सिमि दङ जोंनो हारिरोय बर्न माजितिनो हिंगा माने सीपीएम न जितिनो कक्लायो हिंगा बेलाय दुर्भाग्य नि माने कपाल हामेनि कक नक्लायो म जदिनो दीर्घ दिन चिनि बरक सातक जागै पितक जागै जेल कुपलुं चिनि बरक हा चिनि बरक ओ सीपीएम नि कारण से तिनि मथा बंखा आईपीएफ टी बंखा जतनो बिंगो तिनि आईएनपीटी इंखा जेकोनो टीयूजे जोंगा ओ सीपीएम नि कारण दं खामनो ना गा बेलाय दुर्भाग्य न चिनि तिब्रा सरं गाय आं आशा खायो बोबाग्रा वानसुक गुन दंना हनै बोबाग्रानि सिगनेल बायनो तिनि जे बरकनि जे दनपुर तै बक्सनगर कैंडिडेट बिलियन खाखायो आगामी दिनो जों आसाय दङ जे बोबाग्रानि बिसिंतिनो जोंनि थानजानि जोंबो थानजानायो बरक जों थानजानायो जों मते थानजानायो चिनि जों त साव सबका साथ सबका विकास जों सितो थानजा बचिन खै त थुरुकसा वानसा तिब्रासा जों से आगेन सिमसि थानजा गा बोबाग्रा त साइ दङ थानजान बिसिंतिनो मजबुत दंता गाय जोंबो नायो थानजा ओ थानजानो जों याप्रे बारनो नायो जोंबो सावो थानजानि बिसिंतिनो जोंनि तिब्रासा रंनो मुक्ति सिनाय होनो जोंबो नायो तेबार जों नायो फाइबेदि जोंबो थानजानो नायो दं हा जरा ताबो थानजा नायावो खैया गंगे थानजा नायनो बागै जों फाइ होनले थानजा नायांगे तो बिंगो सीपीएम न बुद्धि दिंगामो हा जोंबो नायो जों बोबाग्राबाय तंनो बागै हा बीजेपी नायो नं बिसिंते आं कसान नायो ताबुक जरा चिनि मथा ताखुब सं ओ जागा दनपुर तै बक्सनगर बसकांगो चिनि बीजेपी बाय तंगन होनना आं खाखायो आगामी दिनाव जोंबो नायो थानजाखैनो याक बाय याक रम लायै
tanjakai tim tibrasano tebo tim tibraso masaya mano yang tomon lama kere tui kering tomon norang bising te joton nuk tongo ha o jaga 25 বছর 30 বছর 35 বছর जों मात्र बिजेपि फाइमा कय बছर खाबा हा ओ मसक दिनि मा जोंजालनो किसा दिन बाय पाइया मानबा जोंबो सायाबले 100% खाइबे गारनो साया जोंबो नरं बिसिं तै फादे चिनि तिब्रा सारंनि मकल मुक्तिनो होनायनि जोंबो ना हामबाय एलान हामबाय सर कैसा सुनो ये जे बाय इलेक्शन बक्सन करता है अब बाय इलेक्शन में तो माने बीजेपी रो बो कोकना प्लांगे बीजेपी नो वोट नाय लोकर बीजेपी तो नरक साइमनो जे जों हायाव एसे खायथो गोरैनि दखन जों बुजियो मासाया मान नों दखन बुजियो तिब्रासनि दखन जों बुजियो नरक जादों साइमनले एसे दिननि जोंगा चिनि बर' मासाया मान नों नखरि हुखरि आगे न पजारि मा ताके बसरो हाजार हाजार लोक लाख लाख न खायो हा चिनि बर' रावनो mana ponci to khaigol lek sengte khainan musung jang le aman bang somo nayo thansa sengsi nayo thansa tebo thansa ke samung tang laine thansa kam khailena agam dino sengtemo mojut khaileng ti prasar